खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बयखौबो आंनि यूट्यूब आरो लोगोसे फेसबुक पेज नायगिरिसिम बयखौबो गिबियावनो बरायनानै लानाय जाबाय वेलकाम टू भेरगाव दायो आं दंफैयो भेरगावहाय दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जायनाखि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया दिनै फैयै जोबथा फाइनाल मैच जागोन बेवहाय आं दायो दंफैयो फिल्डआवहाय जोंना दिमाकुसियाहाय फाइनाल मैच थांबाय नै बिथिंहाय दिमाकुसिनिया दङ ओमफ्राय बर्नगावनिया बिथिंहाय दङ दिनै मोननै मैचआ जागोन बर्नगाव आनसलिक एबसु आरो लोगोसे दिमाकुसि आनसलिक एबसुनि गेजेराव बे मोननै टीमनि गेजेराव दिनै फाइनाल मैचआहाय जागोन दसे उनाव जोंहा गेमा स्टार्ट जागोन बिथिंहाय नै प्रेक्टिस खालामना लाबाय थादों আমাৰ লগত উপস্থিত হ'ব পাৰিছে भेरगाव हायर सेकेन्डारी स्कुলৰ প্ৰিন্সিপাল ছাৰ ভূপেন ডেকা তেখেতক কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ जे फाइनाल मेच बे हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय बे जाबाय बर्नगाव आनसलिकनि नोंथांमोनखौ मावफुंनो होनो थाखाय बे समावहाय गुरै खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय दिनैनि बे जि रेफारि आरो मोननै हानजानि गेलेगिरि बिथांमोना जोंनि गेलेग्रा थिलिसिम हाबबाय दा बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं खावलायदों बिथांमोनखौ जथायनानै बिथांमोननि फिउचार केरियारखौ फरायनायजों लोगोसे सोलोंथाइ लानायजों लोगोसे मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे साबसिन हामसिन जायफोरा गेलेनाय फुटबल बे बिथिङाव गावबा गाव जिउखौ दानो नागिरो बिथांमोननि मोनसे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बिथांजों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा सार गोबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगिरि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि आरो गुबुन बिफाननि बिबानगिरि बिथांमोनाबो जोंनि गेलेगिरि बिथांमोन बे समावहाय हेन्डसेक होनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों नैरोजा 23 मायथाइनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय दिनैनि जोबथा गेलेनाय फाइनाल मैचआव बाहागो लागोन दिमाकुसि बारल दैमारि बे समावहाय कोच बारल दैमारि बे समावहाय जोंनि गेजेराव आलासि महरै बाहागो लानो हाफैदों दा बे समाव बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायदों साबायखर थाबाय बे समावहाय आं सिनायथि होनो नागिरदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि जांगिला जितेश मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायदों बे समाव गोल जानो चान्स दङमोन किपारा जोबोर मोजाङै हमथाबाय
हाफसा सपोर्ट काम टेरेंस मिस पास मत करना आराम है One man. बे समावहाय जोंनि गेजेराव Udah siang. Yes. Siang dulu. Kat. Masa ke? Sudah pun kok. मोननैनि टीमाबो स्कर खालामनो हायासै दायो ट्राइब्रेकार जासिगोन बर्नगावनियाबो 0 दिमाकुचिनियाबो 0 दायो ट्राइब्रेकार सोर देरहायोसै नोंथांमोना नुगोन Ya. Kabar. Sudah apa mungkin dia karena kagak kayak aku dia kalau sampai sana ada viral gol sih बर्नगावआन सलिका देरहानो हाबाय दान्दिसे समनि उनावनो जोङो बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंगोन Judge number 10 Congratulations थाबाय बिथांनिसिम बिथाङानो जाबाय Best goalkeeper of the tournament Top goal scorer of the tournament goes to Simran Khaklari jersey number 7 from Dimakuchi Anjalik FC गेलेमु नेहाथारि सार गणेश बसुमतारी बिथाङा बावहरदों नै बिथांमोना दिमाकुचि दखरा एफसिनिफ्राय रानार आप टीम नोगोद 10,000 रां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ आङो बे बान्थाखौ बावहरनायनि गुरै खावलायबाय चेम्पियन ट्रफिजों लोगोसे नोगोद 15,000 रांनि चेक आरो जोङो सार्टिफिकेट बावहरदों आरो मोनसे ट्रफि बेनि गेजेरजों बान्थाखौ बावहरबाय बेनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो